दिनै बर' बाजार CDPO नि बानजायनायाव दिनै मानसि लांखारनाय हिउमेन ट्राफिकिं आरो खोमसि फोथायनाय थामहिनबा दायना दायनि फोथायनाय बिनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लादों आरो बेवहाय जोंखौबो बिजनि दख'रा एबसुनिफ्राय RP हिसाबै लिंहरनाय जादों। दा बेवहाय ICDS नि वार्कार हेल्पार सेल्फ हेल्प ग्रुप आरो माखासे लाइमोनफोरखौ लानानै बिनि सायाव सांग्रांथि होनाय जादों। जोबोद साबायखर बावदों बिथांमोननिसिम। दा जोंनि समाजाव मानसि लांखारनाय खामानिया सोलिगासिनो दङ। गोबां लाइमोनफोरखौ थगायनानै साख्रि होगोन नार्सनि कर्स होगोन होननानै थगायनानै लांनानै बायदिसिना खामानियाव बाहायनायखौ जोङो नुदों आरो बिथांमोना गोबां बुस्थु बाहिनी बायदि बाहायजानायखौ जोङो नुबाय थानाय जादों। थांनाय जुन दानाव दिल्लीयाव GDA नि कर्स होगोन होननानै 60 जन बर' हिनजावसाफोरखौ लानानै थांबाय। दा बिसोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों बिसोरखौ रिकभार खालामनानै लाबोफिननो हाबाय। दिनै जोंनि ओनसोलाव नुदों सासे बिजनीनिनो सासे लाइमोना गुवाहाटियाव थायो एयारपर्टआव खामानि मावो होननानै जोंनि लाइमोनफोरखौ सिख्लासाफोरखौ बुरखायनानै माने एयार हस्टेसनि साख्रि होगोन होननानै फैसा लादों थगायनानै लांदों। बेबायदि ट्राफिकिं खालामनाय लांखारनाया सोलिगासिनो दङ। गोबां जोंनि जायफ्रा लेखा फरायनो गारबाय जायफ्रा फरायाखिसै बा न'आव ओरैनो थायो बिसोरखौनो बांसिनै थगायनानै लांनानै खाबुखौ बिथांमोना लाबाय थादों। दा बेखायनो बिनि फारसे सांग्रां जानांगोन। जेसेबां समाजाव लेखा रोङिनि अनजिमाया बारा थाबाय थागोन अब्लानो बेबायदि लांखारनाय हाबाफारिया जाबाय थागोन आरो जोङो थगायजाबाय थागोन। बेखायनो साफ्रोमबो लाइमोनफोरखौ खावलायदों सोरनिबा गोदै रावजों सोरनिबा बुरखायनायजों जाहाथे बेबायदि फिदिंजानो नाङा। सोरबा जुदि लांखारनो नागिरदोंबा सोरबा नोंखौ बहाबा लांनो नागिरदोंबा जोंनाव सोंहर दुलाराय बर' फरायसा आफादनाव सोंहर जाहाथे बेबायदि लांखार जानानै गावनि जिउखौ आलाय सिलाय खालामा गुबुनजों बुस्थु बाहायनि बायदि बाहायहैजाया। गोबां गाज्रि खामानियाव बाहायहैजाबाय सोरबाया गोबां बेबायदिनो बान्दा बान्दि खालामहैजाबाय। बेबायदि थासारिनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोङो बयबो सांग्रां जानांगौनि गोनांथि दं आरो जोंनि समाजाव जेब्ला लेखा गोरोंनि अनजिमाया गोबां जागोन केरेला बायदि 96% जाहैगोन अब्ला जों बेखौ फोजोबनो हागोन। बेखायनो बयबो गारजेनफोरखौ खावलायबाय बयबो गावनि गथ' गथायफोरखौ सांग्रां खालाम लेखा गोरों खालाम आरो बेबायदि थगायजानायनिफ्राय सांग्रां जानो थाखाय बयबो जाहाथे सांग्रांथि लाबोयो बेखौ खावलायबाय। जोंनि ओनसोलाव दायना दायनि फोथायनानै दिनै मानसि बुथारनाय बेबो सोलिगासिनो दङ। बिनि थाखाय गोबां सांग्रांथि लाबोबाय माहारियारि आफादा एबसुआ नाथाय दिनैसिमबो जोबाखिसै। दा बे दायना दायनि फोथायनानै मानसि बुथारनायनि थाखायनो गोबां न'खरा बेंगुरा जाबाय। जोंनि ओनसोलावनो सोरबाया लाइफ टाइम जेल जानांबाय दायना बुथारनायनि नामाव जिउ जोबजासिम जेल जानांबाय। जिउ जोबजासे जेलाव थाबाय बेहाबो गथ' गथाय दङमोन स्कुल फरायनाय दङमोन। बे गथ'फोरखौ सोर नायबावनो बिफाया जेलाव दङ बिमाया हारसिं जाहोनो ना लेखा फोरोंनो बेबायदि बेंगुरा न'खर जानाय फारसे जों थांगासिनो दङ। इसोरखौ फोथाय इसोर दङ बेखौ फोथाय फुजा हो न'खराव आलारि बाथि साव नाथाय बिनि नामाव इसोर सिबिनायनि नामाव जाहाथे सोरखौबा दायना फाथिनानै मानसि बुथारा बेखौ साफ्रोमबो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय आरो जों बिनिफ्राय गोजान जाथारनांगोन। दिनैहाय मेडिकेल साइन्सआ दिनैहाय डक्टरफ्रा गोबां जौगाबाय मेसिन ओंखारबाय गोबांनो गावनि देहाखौ बबे खनायाव मा जादों गासिबखौबो नोङो टेस्ट खालामनानै नायनो हायो। MRI खालामबा बबे खनायाव मा जादों हल बडि जोङो जुदि MRI खालामो गासिबो हमनो हायो। बिखाया गाज्रि जादोंबा बेखौ सोलायनानै गोदान बिखा लगायनो हायो। किडनि मोनसेजों थांनानै थानो हायो। किडनि गाज्रि जादोंबा गोदान किडनि लगायनो हायो। दिनै गासिबखौबो देहानि अंगफोरखौनो जोङो बबेबा मोनसे गाज्रि जादोंबा बेखौ सोलायनो हायो। नाथाय बेबायदि जुगावबो जोङो डक्टरनि खाथियाव थाङा। दिनैहाय लेसागाव बायदि हस्पिटालाव सिभिल हस्पिटालाव मोजां डक्टर दङ MD दङ गायन' डक्टर दङ गथ'फोरनि डक्टर दङ नाथाय बिसिम थाङालाबानो थोंजोङै जोङो लोमजाबाथाय सोरबा अजानि खाथियाव नायखांहैनाय सोरनियावबा थांनाय सन्देह खालामनाय बिनिफ्राय जाहाथे एसे गोजानाव थायो नोंथांमोननो रायजो राजाफोरखौ खावलायबाय जाहाथे जोङो बयबो जोङो दिनैनि मेडिकेल साइन्सखौ फोथायनानै जाहाथे जोङो बेनि फारसे थांगोन आरो खोमसि फोथायनायनि नामाव जाहाथे मानसिफोरनि जिउखौ फोजोबनाय बिनि फारसे गोजानाव थानांगोन। दिनैहाय दायना सोरखौबा बुङोबा बियो मानसि बुथारनायजों समान जायो। सोरनिबा खुगानिफ्राय सोरखौबा जुदि दायना दायनि होननानै बुंबानो बेखौ जेलाव हरनो हायो। बेबायदि मोनसे गोरा आयेन जाबाय आरो बियो लाइफ टाइम जेल जानांगोन। बेखायनो बयखौबो सांग्रां खालामनानै जाहाथे इसोरखौ फोथायनानै मोजाङै संसार जालाङो। गावनि देहाखौ गेजेर गेजेर डक्टरनाव नायगोन जोंहा बारा जाबासो डक्टरनाव नायो नालाय बेखायनो जोङो गिदिर बेमार जाबा जोङो सोखानो हाया। गिदिराव डक्टरनाव लांनांगौ चेन्नाइयाव लांनांगौ एप'ल' लांनांगौ जोंहा रांखान्थि गैया न'खराव बिनो थाङै थुङै जोंहा दायनायानो जानोसै आरो दा बेखायनो बेनि फारसे सांग्रां जानो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।